Khulungkha ang Rumi Murashing hastini joto khaganang lukurangno buisho tai goria ternodogoi khakaham tai khapurmaya faru norongni bagoi tubui phaiga sorna akshay offer o offer chengi rujakha 22nd April ni simi 3rd May jora Sharna Kamal Jewelers hastini joto lukurangni bagoi kaisa koptoma kaham tubui phaiga abongkha Sharna Kamal Jewelers norongni muchungtui chajaktui lightweight ni kabangma rangsang ni manik tubui phaiga offer tongnai 25% off rangsang ni making charges so te diamond tongnai 100% off diamond ni making charges so tebo tongnai diamond paithani o bumper lucky draw aro tinta diamond ni ring te diamond ni exhibition bu tongnai akshay tritiya ni bagoi joto lukurangno phaina bagai kobok jao hambai takutno जों दिनै अरो आरएस पारा नक्सिरा कमिउनिटि हल कायसा दिन जिकनसा कक्राबलाय नं पान्दां लायसा आबनि मेन उद्देश्य हटाय फाइनाय 9 तारिख दिनै कल्याणपुर विधानसभा बिसिमखजा दिनै आरएस पारा नक्सिरा कमिउनिटि हल दिनै पूर्व त्रिपुरा लोकसभा आसननि थांनाय बाताय कप्लायनाय दिनै एमपि बरम गोनां दिनै महारानी पिटिसिं देबरमा बो विजिट खालायनाय अ विजिट खालायनो दिनै एलाकानि ता समस्या दं आबरकनो बखनानै दा दिनै जे नांमानि सुख दुख जों तामो नाङै दंखा दिनै आमचाय रको तामो जों दिप्राय बुंनि दंखा तामो मानथायनो जों माननानै नां दं आबरकनो जों दिनै महारानी बेमालाय जत्तन सालायनाय आबुनि बागै आमचायनि जत्त लुकुरकनो आं कबगो 27 कल्याणपुर प्रमोद नगरनि बिसिङाव खबजाक जत्त खाजानि ताकुते बुकुक संग्ल आं अरो पार्टीनि कखाया जत्त तिप्रासा ताकुते बुकुक सं खायदि बसकांनि 9 तारिख 10 ता तामानि जरावो तिनि आरएस पारा नक्सिराय कमिउनिटि हल नग जत्त नरक आनि खाजानि ताकुते बुकुक सं जत्त खायदि तिनि बरम गोनां जक महारानी एमपि बाय पूर्व त्रिपुरा लोकसभा आसननि एमपि बाय मालायै नरक जत्त कक नंनि नांमानि कक सुख दुख आबो बेबा नरक सापायदि आजरा गाहाम नरक नरिवि दंबो तिनि एमपि फायनाय तिनि आमचायो आबोनि बागै आं खागोनां त्रिपुरासा लुकुरकनो आं जत्त नंखौ कबगो नरक जत्त फायो अपान्दानो मोसांगिनानि बागै तिनि बरम गोनां एमपि बाय कक खालायनाबो नरकनो जत्तनो आं कबगो आबोनि बागै जों दिनै जिकनसा दिनै प्रस्तुति मिटिं एमपि फायनायनि बागै जों जुगाल लायमानि खायसा मिटिं आसुकनो जत्तनो हामबाय नरका पगि फायनाय 9 तारिख अ मासनिनो दिनै 6 तारिख आबोनि 7 8 9 तारिख 3 दिननि सालतामनि बिसिङावनो अ जागायावनो नक्सिराय कमिउनिटि हलनो दिनै बरम गोनां एमपि फायनाय दिनै महारानी नरक जत्त फायो महारानी मालाय बायदि ताय जत्त सुख दुख महारानी न सापायदि नंनि ताम मुसुङै दं ताम मानानि नां दं अ आमचायो आबरबो नरक साय माननाय आबोनि बागै जत्तनो नां कबगो नरक जत्तनो जरानि बिसिङनो फायदि जत्तनो जानजानि मुसुं मानि फाय कक खानानै बायदि नरक आं कबगो हामबाय